गिबियावनो नोंथांमोननि चेनेल मिडियाफोरखौ आङो धन्यबाद होदों मानोना थांनाय समाव फ्राय आं बे मावरियागाव बिसिडिसिनि आन्दाराव गोबां जायगायाव बेबायदि फरायसा फरायसुलिफोर जायफोरा गोरिब न'खरनि फरायसा फरायसुलि बिथांमोननो एसे बिथांमोननो आं बेबायदि माने रां अनसुंथाइ होबोबाय थादोंमोन थिग बेबायदिनो बे बावरादुन्दरावबो फ्राय 7 जनसो फरायसा फरायसुलिफ्रा थालांदोंमोन ओमफ्राय मोनसे बिथांमोननो जोङो बेबायदि दिन खालामना हरदोंमोन आरो बिथांमोना दिनै गोदान मोनसे फोथार बेहाय बेखेवदों बे फोथारखौ बेखेवनायाव बिथांमोना आंखौ गाहायालासिबो लिंहरदों आरो बेजोंनो जोङो दिनै बे फरायसाफोरनोबो एसे बिथांमोननो आङो अनसुंथाइ होनाय हाबाफारिखौ लादों आरो बेहाय गोबां आङो नुदों दे बावरादुन्दर ओनसोलनि गामिनि रायजो राजाफ्रा आंखौ गोबां सापर्ट मदद खालामदों आरो निस्सय बिथांमोननि सापर्टखौ नुनानै आरो आङो जिउआव मोनसे थुलुंगानाय मोनबावदों गोग्गानाय मोनबावदों जे साबसिन आरो बेबायदि खामानिफोरखौ मावलांनायाव जेब्लायबो माने साबसिनै हामसिन आवगायलांबाय थानो हागोन बेखिनिखौ आं मिजिंथिदों। नोंथाङा अशक गयारि हिसाबै बेबायदि खामानिखौ मावबाय थादों ना पार्टी बा सरकारनि थान्दै जानानै नोंथाङा बेबायदि खामानि मावनायाव खुनु सरकार खुनु पार्टीजों खोथा थाया मानोना नोंनि आत्माया जेब्ला थोनगोन जेब्ला समाजनि मोजां खामानि मावनांगौ दंब्ला बेहाय खुनु पार्टी खुनु बेहाय डिजिनेसननि खोथा बाथ्रा फैया ओंखायनो आं दिनै अशक गयारि हिसाबैसो आं खामानि मावबाय थादों आं बेहाय सोरनिबा थोननायाव सोरनिबा बिथोनाव आं बेबायदि खामानिफोरखौ मावाखै मानोना आंहाबो सासे दायित्व बे ओनसोलनि जेराव आं बे ओनसोलाव थांनानै दङ आरो बे ओनसोलखौ एसेब्लाबो नायनाया जेब्लायबो आंनिबो दायित्व होननानै आं सानो दा ओंखायनो आं सानो जे बेहाय खुनु पार्टीनि बाथ्रा फैया खुनु बेहाय माने धोरोम राव हारिमुनि बाथ्रा थाया दा बेहाय आं मानसि हिसाबै मानसिखौ एसे सहाय खालामनांगौ मानोना जोंनि गोबां मानसिफोर दं जायफ्रा दिनै गोग्लैसोनानै दङ दा बिथांमोनखौ जों एसे हेफाजाब खालामनानै बिथांमोनखौ जाहाथे मोनसे बोलो माने मोनसे होनाय बायदि जुदि जोङो खामानि मावलांबाय थायोब्ला आरो आंखौ नुनानै जाहाथे जों बायदि गोबां बेबायदि समाज सिबियारि बिथांमोन दङ जाहाथे बिथांमोनाबो आवगायबोयो जोंनि ओनसोलखौ उन्नति खालामनायाव बयबो आगभाग लायो खामानि मावो आं बेखिनिखौसो आङो खावलायबावोसो आरोखि जिहेतु जेंना गोनां गामिफोर थानो हागौ बिथांमोना जुदि गावसिनि जेंनाखौ बोस्रांनो थाखाय नोंथांखौ जुदि हास्थायोबा नोंथांनि खाथियाव थाङोब्ला बेफोर जेंनाखौ नोंथाङा बोस्रांनो आवगायगोन नामा? दा नोंथाङा जि बाथ्राखौ बुंदों नोंथाङा पलिटिकेल डायलग होबाय दा बेहाय आं बेखौ आं बुंनो सानाखै मानोना आं सासे पार्टियाव दङब्लाबो पार्टिनि सासे वार्कारब्लाबो हाइकमान्डआ सोरखौ नेतृत्व हरो सोरनि दैदेननाया मोजां जायो आरो बे ओनसोलाव सोरखौ हरोब्ला साबसिन हामसिन जायो बेखौ अलरेडि जोंनि हाइकमान्डआ बेखौ मिथिखागौ दा बेहाय आं बांद्राय बुंनो सानाखै मानोना आङो दहायनो मोनसे बाथ्राखौ बुंदों जे दिनै बियो मोनसे हाग्रामा महिलारिनि मोनसे समस्ति बियो जाय समस्तियाव दिनै 17 बोसोर बिथाङा सिफ जादों आरो बिथाङा दिनै 5 बोसोर एक्जिस्टिं माने 4.5 बोसोर बिथाङा दिनै MCLA हिसाबै खामानि मावबाय थादों दा बे खामानि मावबाय थासेयावबो बिथाङा दिनै बै समाव जोंनि गोबां बे ओनसोलाव देबोरगाव समस्तियावनो दिनै सिफनि समस्ति हिसाबै गोबां जेंनाखौ जों नुनो मोनदों मानोना बिथाङा बे समाव गावनि मानसिफोरखौ बा गावबो गामि गामि फैनानै बेबायदि गिदिङाखैमोन खोमा नुवाखै खिन्थु दिनै जों जेब्ला नुबाय प्रमद बर' सारनि नेतृत्व सरकाराव बिथाङा गोबां जोंनि वार्कारफोरखौ गामि गामि ओनसोलफोराव खामानि मावनो थाखाय बिथोन होदों आरो थांनानै जोंनि माने आइ आफाफोरजों बिदा फंबायफोरजों मोजां गाज्रि खबर लालायनायाव जों गोबां माने गामिफोरखौ जेब्ला सार्भे खालामनानै नुबाय जे बेहाय गोबां गोरिबानो दाबो जोबनो थाङाखै मानोना नोंथांमोना नुयो जे बे हाग्रामा सारनि न'नि एसे जुदि 5 किल'मिटार 6 किल'मिटार जेब्ला गोजानाव जेब्ला फैयो नुयो बेहाय जों गोबां दुखु खस्थ'जों न' बां गैजायै गोबां फरायसाफोरा एडमिसन गैयैनि गावनि फरायनाय अबस्थाफोरखौ दोननो गोनां जादों गोबां माने जोंहा गोरिब गुन्द्राफोरजों जेराव थोबसेबो हा गैया दा बेबायदि अबस्थाफोरखौ जों नुनानै दिनै थानो हायाखै ओंखायनो आं सानदों जे बियो लासै लासै जोंनि बिटिआर सरकारखौ आं खावलायनो लुगैदों प्रमद बर' सारखौ जाहाथे नेक्स्ट सरकार जुदि फैयोब्ला बिटिआर सरकार फैयोब्ला जाहाथे जोंनि देबोरगाव समस्तिखौ देबोरगाव ओनसोलखौ जाहाथे जोंखोल महर जाहाथे गुबुन गुबुन गावनि समस्तिखौ जेरैबायदि बिथाङा मोजां मोनसे महर होदों थिग बेबायदिनो जोंनि नैबे समस्तिखौबो मोजां मोनसे महर होगोन होननानै आंहा बिथांनि सायाव मोनसे फोथायनाय आरो मिजिं दङ। दिनैनि दिनाव बे जोंनि बावरादन्दर गामिनि मोनसे गोदान फिल्ड बेखेवनायजों लोगोसे जोंनि समाज सिबियारि जे बिथां अशक गयारि बिथाङा जोंनि गामि ओनसोलाव थानाय गरिब गुन्द्रा फरायनायाव थाखा फैसायाव जोबोद अभाब जानाय बे गथ'फोरखौ एसेब्लाबो रां रुफा लेखा बायनो आरो ड्रेस बायनो थाखाय बिथाङा
जे जोंनि गथ'फोरखौ अननानै अनसुंथाइ होफैदों बेखौ जों जोबोद बाख्नायदों। जों आसा खालामो बेबायदिनो जोंनि गरिब गुन्द्राफोरखौ गामि ओनसोलाव थानाय गरिब गुन्द्राफोरखौबो जुदि जोंनि दैदेनगिरिफ्रा समाज सिबियारि बिथांमोना मदद होयोब्ला माने इयुनाव बिथांमोननि फरायनाय बिथांमोननि जि मिजिं बियो थुलुंगानाय फैगोन आरो बांसिन फरायनायाव गोसो होगोन। दिनै जोंनि ओनसोलाव गोबां गथ'फोर दङ माने फरायसालियाव थांनायाव माने थाखा फैसा मटर गाखोनो दिनै लेखा बायनो समावहाय माने मोननो थाङा बिमा बिफाफ्राबो बिदि होनो हाया। दा बेफोरबायदि एसे एनै जोंनि समाज सिबियारि बिथांमोना एबा जोंनि गभर्नमेन्टआव थानाय बिथांमोना अनसुंथाइ होयोब्ला एबा बेबादि एफा एनै रां रुफानि मदद होयोब्ला बिमा बिफाफोरजों लोगोसे जोंनि फरायसा गथ'फ्राबो जोबोद गोजोननाय मोनो आरो फरायनायाव थुलुंगायो। मिजिं थिदों फिउचारावबो बिदिनो माने जोंनि गरिब गुन्द्राखौ माने नायनानै जाहाथे अनसुंथाइ होयो आरो जोंनि गामि ओनसोलनि फरायसाफोरनि फरायनाया जौगालांगोन बेखौ जोङो मिजिं थिदों। लोगोसे जोंहा दिनै जोबोद रंजाथाव जोंनि भरतन्दर गामियाव फोथारनि एसे अभाब जादोंमोन। बेनिफ्राय दिनै बिथांमोननि मददजों जोंनि गामिनि फोथारखौबो बिथाङा बेखेवनानै होलांदों। आसा खालामदों जोंनि गामिनि गथ'फ्रा बे फिल्डआव जोनानै एबा गेलेनानै गावनि माने स्पर्ट्सनि एबा खेला गेलेनायनि आदब खायदाफोरखौ सोलोंनानै लानो हागोन आरो इयुनाव माने बिदि मोजां प्लेयार सानसे ओंखारनो हागोन जों बेबायदि मिजिं थिदों जोंनि गामि ओनसोलनिफ्राय। आं आसा खालामबावदों जाहाथे फिउचाराव बिदिनो जोंनि बे फोथारा एसे गोजौ गाहाय बेखौ फोसाबनायाव एसे मदद होनो थाखाय आङो खावलायहरदों जाहाथे बे फोथारखौ मोजांसिन खालामनायाव फिउचारावबो जाहाथे मदद खालामो बेखौनो जोंनि भरतन्दर गामिनि जानानै आङो सारमोननिसिम आङो गुरै खावलायहरनाय जाहैबाय। अशोक गयारि बिथांनि जिहेतु खामानि अशोक गयारिनि बिथांनि मावफैनायाव जोङो जोबोद गोजोनदों। बिथाङा जोङो गोबां सिगाङावहाय आसा खालामबाय थादोंमोन जोङो सोरनाव मा खालामबा जोङो मोजां जागोन बेखौ जों नागिरबो मोनाखैमोन। खिन्थु जोंनि खावलायनायाव अशोक गयारि बिथाङा जोंनि आर'ज खावलायनायखौ बिथाङा गनायदों आरो जोंनि फोथारखौ बिथाङा फोसाबनोबो बिथाङा खोथा होदों। आसा खालामदों माने बिथांनि बे मददआ जोंनि थाखाय फिउचाराव जोबोद बाख्नायथाव जागोन आरो बिदिनो बिथाङा बिदिनो जोंनि गामियारिफोरखौ सिबिलांबाय थानो हादों बेखौ जों बिथांनिसिम भरसा लाखिबाय आरोखि जों मिजिंथिबाय।